बे जाहैबाय बाथाबारि गामिनि बेवहाय जोंनि बिपिएफ आंखौ समर्थन होग्रा माखासे मानसिफोर दङमोन दा बिसोरखौनो हुलु हुला गामि एसे हल जों सोजोबबाय 19टा परियाल 19टा नखर बिथांमोनहा दिनै इउपिपिएलआव आंजों जगदान जाफाबाय जोंथ' गावजों गाव बिदिनो बुंलायखायो बे जाहैबाय प्रपागान्डा आंखौ डेमेज खालामनानै जोंनि पुराना बिपिएफ आंनि लोगोफोरखौ बोरै हमथानो हागोन बिनि स्ट्रेटेजि खालामनानै बेखौ प्रपागान्डाखौ होदों आंलाय मानो डास्टबिनाव थांनांगौ जाखो आं बिपिएफनि नेतामोन दा इउपिपिएलआव फैबाय नालाय इउपिपिनि नेता जाबाय आङो आरो जोंनि माकसादालाय माथो जोंहा समाज सिबिनांगौ खामानि मावनांगौ रायजो राजाफोरजों ज' थाफानांगौ बिसोरनि सुख दुखखौ जोङो नायनांगौ नि थारिखआव जोङो बिटिसि सुक्ति जाजेननायनिफ्रायनो जोङो दङमोन बिपिएफ दोलोआव बिनि थाखायनो दा जोङो जोंनि एक्स डिपुटि चिफ काम्फा बरगयारी सारा दिनैहाय बिपिएफ नागारनानै दिनै इउपिपिएलआव फैनायनि खारना जाहैबाय जोङो खौसेयैनो जोङो बर' हिसाबै जोङो जयैनो खामानि मावलांनो होननानै दिनै सारा बिपिएफखौ गारनानै इउपिपिएलआव जगदान जाफैबाय दा जोङो सारजोंनो बै समनिफ्रायनो बिटिसि सुक्ति जोनोम जानायनिफ्रायनो जोङो दङमोन जयै जयै जों काम्फा सारजोंनो जों मावफायोमोन लोगोसे दा बिनि थाखायनो सारानो थांबायबा जोंनिनो आसल खुन्थिया सालसिरि खुन्थिया सार काम्फा बरगयारी सारानो थांबायबा जों मालाय मानो थाबावनो सारानो जोंखौ मदद होयो जोङो सारजोंनो जोङो गनाय जायो आरो जों उल्था जोङो सारखौ जोङो रिसपेक्ट होफिननांगौ दायथ'आनो जोंनाव थाबाय दा ओंखायनो सारजों लोगोसे जोङो इउपिपिएलखौ जोङो बिपिएफ नागारनानै जों इउपिपिएल दोलोआव दिनै जयैनो खामानि मावलायनो होननानै जों दिनै आगान सुरबोदों दा बिनि थाखायनो जोङो बर' हिसाबै जोङो बर' माहारि हिसाबै जोङो देश आरो बिदेश जाबौथियाव नाहरजोबनानै डेभेलप एन्ड आनडेभेलप बेफोरखौ नाहरजोबनानै जोङो दा दिनै रोखा नुबाय दानि बिटिआर सरकारनि चिफ प्रमद बर' साराबो दिनै खोब बाख्नायथाव दिनै डेभेलपमेन्ट खामानिखौ मावबाय थानायखौ जों नुबाय थादों आरो डेभेलप होननाय बुस्थुआनो दिनै नङा गाबोन सानसेनि जाया लासै लासै लासैसो जालाङो बे जोंनि खामानि मावनायफ्रा जाहाथे जोङो बेखौ जोङो सार प्रमद बर'खौ जोङो रोजा रोजा जों सारखौ जोङो मदद होयो आरो जोङो सारनि जेसेबांनाखि बिटिआरआव मा जादों मा जाया अभाब सभाब सुरुतुफ्रा दिनै आगोलावहाय जोंनि बिपिएफ दलावबो माखासे मावबोनायफ्राबो थिगैनो दङमोन खिन्थु दा जोङो मोनसे दलाव थाबाय थानानै जेबो मुलाम्फा जानाय नङा होननानै जोङो बिपिएफखौ नागारनानै दिनै इउपिपिएलआव जयैनो बा खौसेथियैनो खामानि मावलायनो होननानै जोङो दिनै ओंखारबोबाय आरो जोङो हाबनायजों बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएलआव दिनै जयेन जाबाय दिनै 11 थारिख दा बेवहाय जोङो हाबनानै आरो ओंखारफिननाय जोङो खुनु राहाखौ जों नुहुराखै आरो जों बेबायदि जोङो बेबायदि गोसोबो मानसि नङा खारना जाहैबाय जोङो माखासे जों बहुद सिन्था खालामनांगौ गोनां जायो जा गथ' गथाय खांनांगौ दङ फरायनाय बेला दङ दा बेवहाय दिनै आंनि फिसा बा सोरनिबा फिसा दिनै क्लास 9, 10 फरायबाय बा एचएस फरायबाय बा पिइउ पास जानानै थाबाय दा बेफोरनि फिउचाराव जाहाथे जोङो माखासे सरकारनिफ्राय खाबु बे जेनेबा बेखौ मा होनो अनसुंथाइ एबा सोलोंथाइनि बिथिङाव जाहाथे साख्रि बाख्रि नागिरनांगौ जायनि खारनाव दिनैहाय माने जोंहा बहुद प्रब्लेम जायो ओंखायनो जाय रुलिं गभर्नमेन्ट सरकार बेजोंनो सरकारजों सिनायजानाय नङाबा फिउचाराव माने जोङो आन्दायहैगोन दा बिनि थाखायनो जोङो जयैनो जोङो सरकाराव थानोसै होननानै जोङो दा दिनै आगान सुरबोबाय साबसे जयेन जादों दिनैहाय आंनि पेपारावथ' दा टटेल माबा दङ 19टा मानसिया दिनै न'खर 19टा न'खरा दिनै इउपिपिएलआव बिपिएफखौ नागारनानै जगदान जाफैबाय आरो फैबावनांगौआथ' हाजार दङ फैबावगोन नैबे सप्तायावनो मिनिमाम 100नि बारा जाबावगोन बे सप्तायावनो ओंखारगोन बाय जोङो दिन थारिख लानानै आरो आंनो गोसो जानानै बाइक गंसे जेने थेने सोरजिनानै जाबौथियाव आंनि एक्स मेम्बार दङ आदा सुकुरसिं मुसाहारि बेखौ लानानै आरो माखासे जोंनिनो आरो फंबाय अरुन दङ बे बिथांखौबो लानानै जोङो गामि गामि हाबनानै जोङो एसे रायलायनो जों बेखौ नोजोर थिदों आरो जों बे खाबुखौ लाबाय थागोन।